नोलोबारि आन्चलिक एबसुनि बोसोनगिरि जानानै दिनैनि बे समाव नोलोबारि आन्चलिक एबसुआ माइ हानाय हाबाफारि लादों। बे माइ हानाय हाबाफारिया मानि थाखाय लानाय जादों एबा माबाफोर फोरमायनो गोनां दङ नामा? बिनि सायाव नोंथाङा एसे फोरमायना होगोन। साबायखर थाबाय। नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय गिबिग्रो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय। दाखालि बावै जों जा केबिनेट मेलनि गेजेरजों नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादा जि थांखि मोनसे लादों, बे थांखि बायदियैनो दख'रानि सिङाव थानाय जोंनि गामि ओनसोलाव गुबुन गुबुन माखासे न'खरफोर थायो। बै न'खरफोराव जायफोरा न'खरनि हौवा मानसि गैया बा दुखिया न'खरनि जाय बिथांमोनहा कामला हाजिरा बिथांमोनहा होनो हाया, रांनि मोगा मोगि रांनि आंखालाव गोग्लैनानै न'खर फसंनाय बेफोरबायदि न'खर दङ। दा बैफोरनि न'खरफोरखौ जोङो नागिरनानै जोङो दिनै नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादनिनो सिङाव थानाय बे मासकुटि गामियाव जोङो फैनानै दख'रानि साफ्रोमबो केबिनेट मेम्बार्स बिथांमोनहा जों ज' जानानै जि माइ हानाय हाबाफारि जोङो दिनै सानसे जोङो हानो होननानै जोङो थांखि लादों आरो बे माइ हानाय बे थांखिखौ जोङो दिनै सानसेनि गेजेराव जोङो जा हायो फोजोबनो बेखिनि थांखिखौ जोङो लादों। आरो नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनि दैदेननायावनो जोङो दिनैनि जि हाबाफारि बे जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखिनि हाबाफारिखौ इयुनाव लालांबाय थागोन। नोलोबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरि हिसाबै दिनै जे बे मासकुटि गामियाव माइ हानाय हाबाफारि लादों एबसुनि बिबानगिरि नोंथांमोना, बेयाव नोंथांमोना मा थांखि लादों आरो माबायदियै माइ हानाय खामानिखौ मावखो? साबायखर। जोंहा नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादा मोनसे हाबाफारि लादों। नैबे हाबाफारियानो दा सोलिबाय थानाय हाबाफारि, माइ हानाय हाबाफारि। जों बेखौ गोबाव समनिफ्राय लानो सानदोंमोनब्लाबो माखासे समनि आंखालावहाय जों बे हाबाफारिखौ लाफुंनो हायाखैमोन। आफादनिनो थिखानानै दोनखानाय माखासे हाबाफारिफोर थानायखाय बे हाबाफारिखौ लानो हायैनि जाहोनाव दिनैसो जों गोबाव समनि उनाव लानो हादों। बे हाबाफारिखौ जोङो थांनाय माखासे साननि सिगाङाव जोङो माखासे केबिनेटफोरखौ लानानै थिग खालामनानै दिनैनि सानखौ थिग खालामनानै जोंनि दख'रानिनो सासे बिबानगिरि जोंनि गेलेमु नेहाथारि बिथांनि न'खरनि जे माइ, बे माइ फोथाराव फैनानै जोङो दिनै गासै जोंनि दख'रानि बिबानगिरिफोरानो बे माइ हानाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जोंहा बेनिनो मोनसे गेदेर थांखि दङ। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु हाबा हारिमुखौ बराय होननाय मोनसे स्ल'गान दङ। बे स्ल'गाननिनो दिनै जोंहा मोनसे मावदिन्थि हिसाबै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। जिहेथु बियो बर' हारिनिनो मोनसे थांना थानायनि जिउ दानायनि मोनसे राहा एबा आबादजोंनो बर' माहारिया थांनानै थायो, बेखौ फोरमायनायजों लोगोसे जोंबो दख'राया गासै दख'रानिनो सोद्रोमाफोरा बेयाव फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लादों। बेनो जोंनि गुबै थांखि। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि दख'राव थानाय साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा जानो हागौ बा गोबाङानो बेबायदि माइ हानाय फोथाराव हाबनाय बेबायदिजों फ्राय लोब्बा थानो मोनबोआखै। खायसेया थागौमोनबाबो सुबिदा बेबायदि मोननाय जायाखै। खायसे फरायफुबाय थानाय समावहाय फोथाराव नैबेबायदि समावहाय गावनि फरायनायखौ लांबाय थानांगौ जानायाव माखासे उसुबिदानि थाखाय बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानो बिदि खाबु मोनाखैमोन। दिनै जोङो बिबानगिरि साफ्रोमबो मोनसे थि सम लानानै जोङो बेयाव नुजाफैनो हाबाय। बे नुजाफैनायावनो जोङो लोगोसे जोंनि दख'रानिनो जे हानि बिगोमा, माइनि बिगोमा बिथांनि न'खर आरो बिथांखौ जोङो साबायखर बावदों। जोंनो बे माइ फोथारखौ दिनै सानसे जों खामानि मावनानै जों दिन्थिनो थाखाय खाबु होनायनि थाखाय। लोगोसेनो आङो जोंनि दख'रानिनो साफ्रोम मावथि लोगो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। मानोथो जोङो बे बोसोरनिनो
बे माइ थिखांनाय एबा माइ हानाय हाबाफारियाव जयै बाहागो लाफैनो हादों बेखिनियानो। नोंथाङा दिनै माइ हानानै माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनदों। लोगोफोरजों जमा जमा। औ इन्टारेस्ट मोनदों। नोंथाङा माइ हाफेरबायमोन ना? हायो हानायालाय। आदसा दे नोंथाङा माबायदि मोनदों माइ हानानै? जोबोर गोजोननाय मोनदों माइ हानानै। मोजां मोनदों ना? मोजां मोनदों। आदसा नेहाथारि नोंथाङा माबायदि मोनदों माइ हानानै? मोजां मोजां। मोजां मोनदों ना? औ। नोंथाङा माबायदि मोनदों माइ हानानै? जोबोद मोजां मोनदों। जोबोद मोजां मोनदों ना? आदसा माबायदि मोनदों नोंथाङा माइ हानानै? आखाइजों जोब्बाय आखाइखौ सोंना बुफ्लांबाय। हाफेरामोन न'आव। आदसा बेयाव फैनानै नै गोजोननाय मोनदों हानानै। फार्स्ट टाइम दिनै। हाबा हारिमुखौ बरायनाय जाबाय। औ बिदि होननानैनो फैनाय जादों। आदसा नोंथाङा माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों दिनै फार्स्ट टाइम ना? आदसा हाफेरामोन। आदसा गोजोननाय मोनदों। आदसा नोंथाङालाय बोरै मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों दिनैहाय माइ हानो मोननानै। नार्जारि नोंथाङा माबोरै मोनदों? गोजोनदों। मोजां मोनदों ना? दे दैमारि मोजाङानो। मोजां ना? आदसा आफादगिरि मोजां मोनदों ना? मोजां मोनदों। माइ हानानै बे हाबाफारिजों लोब्बा गैयामोन। आदसा गोबाव समनि उनाव दिनै हानो मोननानै गोजोनबाय। लोगोसे जोंनिनो दख'रानि गासै मावथिफोर ज' हानाय नालाय आरो बांसिन गोजोनबाय। आरो बेयावनो जोङो संनानैबो जाबाय। माखासे जोंनि दख'रानि आइजो बिबानगिरि बिथांमोना संनानै जाहोबाय। आदसा दुब्लियावनो संनानै जाबाय जोङो। आदसा मोजां आरो सावरि बादालि जानाय नैबे मोनसे हारिमुवा माने जोंनि बर' समाजाव दङमोन। दा बेखौ नुनो मोनलियाथ'। बेयो मोनसे सावरि बादालिनिनो मोनसे बिदिन्थि बायदि। लोगोसे हाबा हारिमुखौ लाखिनाय जाहैबाय आरो ना। बिदि साननानै मोजां मोनबाय। हानानै मोजां मोनदों। आदसा नोंथाङा माबोरै मोनदों? बहुद मोजां। मोजां मोनदों ना?